Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel India Post Office 40,000 नि बारा vacancy ओंखारदों दा बेखौनो मबाइलाव माब्रै एप्लाइ खालामो नोंथांमोना गोबां नेगासिनो दङ दा फाइनाली लाना फैबाय मबाइलाव खालामनानै लानो हागोन आरो बेयाव एग्जाम गैया लोगोफोर डाइरेक्ट सिलेक्शन जागोन जायफ्रा खाफाल दङ बेयाव साख्रि मोनगोन आरो बे इन्डिया पोस्टआ कन्ट्रेक्चुअल होबाय दानिया दा बे पोस्टआ साख्रिया कन्ट्रेक्चुअल हिसाबै मावनो मोनबाय थायो आरो जेराव एग्जाम गैया सर्ट प्रसेसआव नोंथांमोना साख्रि मोननो हायो दा अनलाइन एप्लाइ खालामबा नोंथांमोना मबाइलाव फैनानै जेब्लायबो डेस्कटप साइट खालामनानै लानांगौ अब्ला साबसिन जायो दा बेखौ खालामनोबा जोंहा गोजौनि डेस्कटप साइट खालामनोबा 3 डट्सआ थुदो गोजौआव स' बेनिफ्राय डेस्कटप साइट दङना बेयाव क्लिक खालामबानो बेबादि पेजआ अपेन जायो मोजाङैनो खामानि मावनो हायो स' दानिया नायदो नोंथांमोना नाम्बार 1 आव मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होनानै भेलिडेट खालामनांगोन सेकेन्डआवबो मेल एड्रेसखौ नांगोन बेनिफ्राय नोंनाव OTP थांगोन अके स' बे OTP खौ होबासो भेरिफाइड जायो नोंथांमोना बेखौ जाहाथे नटिस खालामो मेल चेक खालाम मबाइल नाम्बाराव चेक खालाम 3 नाम्बाराव मेट्रिक सार्टिफिकेटआव नोंनि नामा जेरै दं बेखौ होदो नाम्बार 4 आव फादार्स नेम होदो फादार गैलाब्ला मादारनि गोबाव जागोन देन बार्थडेखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो माब्ला जोनोम जादोंमोन अके जेन्डार नोंथांमोना सेलेक्ट खालामदो मेल फिमेल गासैबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो दा आं सेलेक्ट खालामबाय स' बिनिफ्राय 6A खौ नांला बिनिफ्राय 7 नोंथांमोना कमिउनिटि एसटिआव होदो देन बिनिफ्राय नाम्बार 8 आव सार्कोल आसाम स्टेट नोंथांमोना होदो नाम्बार 9 इयार अफ पासिं 10 खौ माब्ला पास जादोंमोन बेखौ होदो क्लास 10 खौहाय मेट्रिक पासखौ बेनिफ्राय खेबसाखौ होनानै साबमिट खालामनांगोन नोंथांमोना साबमिट खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजआव थांनांगोन अके थुदो स' अके थुनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे डिटेल्स मोनगोन स' बेखौ जाहाथे मोजाङै नायो स' बेनिफ्रायनो बेयाव फैबाय नोंथांमोना बेखौ मोजां नायबानो जाबाय स' बेनिफ्राय जोंहा प्लिज कन्टिनिउ दङना गाहायाव 10 नाम्बाराव आधार कार्ड नाम्बारखौ होदो गोसो दङब्ला होआब्लाबो जेबो नङा नाम्बार 11 येस नो नोंथांमोना डिसेबिलिटि पार्सनबाबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो नंगौबा येस नङाबा नोंथांमोना न' स' बेनिफ्राय 11A आव नांला देन बेनिफ्राय नाम्बार 12 आव नोंथांमोना बबे एमएलखौ लादोंमोन बेखौ सिलेक्ट खालामनांगोन जुदि बर' लादोंबा बर' होनानै अके थुदो स' बेनिफ्राय क्लास 10 सिम आरो बियो स' बेनिफ्राय 13 आ साख्रि मावखानायबा नोंथांमोना एनअसि लानानै एप्लाइ खालामनो हायो जुदि मावाखैबा न' होदो अके स' बेनिफ्राय नाम्बार 14 15 आव फट' साइन आपल'ड खालामनांगोन आरो बे साइजखौ नोंथांमोना जाहाथे गोरोबो 50 KB सिमल' हागोन मेक्सिमाम फट'आ देन साइना नोंथांमोना 20 KB सिमल' जाहाथे नोंथांमोना ब्लार खालामा अके ब्लार खालामबा मा रिजेक्ट जानाय चान्स थायो बेखौहाय सुज फाइलाव लांनानै नोङो बबेयाव दोनदों फट'खौ नोङो बेयाव नोंथांमोना साबमिट खालामनानै साबमिटआव थुदो स' बेनिफ्राय आइ हेयार बायाव नोंथांमोना क्लिक खालामनानै साबमिटआव थुना होदो अब्ला नेक्स्ट पेजआव थांनो थाखाय जोंहा लडिं जागोन अके दा आं बेयाव क्लिक खालामबाय स' क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागोन आरो नोंथांमोना आइडि मोनबाय नै कमप्लिटेड जाबाय साक्सेसफुलि बेखौहाय स्क्रिनशट खालामना ला जाहाथे आइडिखौ नांगौ जायो प्लिज कन्टिनिउआव नोंथांमोना थुना होबानो जाबाय कन्टिनिउ टु एप्लाइआव थुना हो अके कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजआव थांसिगोनलाय नै स' दानिया नोंथांमोना स्टेटास नायनोबा क्लिक हियाराव थुबा नुगौमोन बाट बेखौ नांला जोंनो दानिया जोंहा भेरिफिकेसन डिटेल्सखौ नायोब्ला नोंथांमोननि आइडि नाम्बारा ओंखारखायो स्क्रिनावहाय जाहाथे बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लायो स' बेनिफ्राय सार्कोल नोंथांमोना आसाम स्टेट पिन कनसेप्टआव सेलेक्ट खालामनांगौ सेकेन्ड नाम्बाराव दङ साबमिटआव थुना होदो स' साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजआव थांनो हासिगोनलाय अके जोबोद इजि प्रसेस नोंथांमोना मबाइल नाम्बाराव OTP मोनगोन अके थुना हो स' अके थुनाय लोगो लोगो OTP खौहाय नोंथांमोना जाहाथे फिल खालामो एबा भेरिफाइ खालामो दा फाइनालि आंनियाव फैबाय OTP स' नोंथांमोना OTP खौहाय बेयाव एन्टार खालामदो मा फैदों स' बेनिफ्राय OTP होखांनानै नोंथांमोना मा खालामनांगोन खेबसाखौ नोंथांमोना होनानै नेक्स्टआव थुनांगोन दे स' नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जोंहा गुबुन पेजआव आरोबाव जोबनायथिं थांनो हायो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय आइडि नाम्बार ओंखारबाय स' बेनिफ्राय एड्रेस डिटेल्स दङ बेखौ जाहाथे मोजाङै नोंथांमोना फिल खालामो हमना ला हाउस नाम्बार बेनिफ्राय स्ट्रिट गामि बेनिफ्राय पन्चायत डिस्ट्रिक्ट नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय पिन क'डखौ नोंथांमोना होदो लास्टआव स' बेनिफ्राय सेम आरो पारमानेन्ट एड्रेसा नोंथांमोना सेमब्ला सेम एसआव थुनाय लोगो लोगो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैजोबो बेखौ मोजाङै लिरबानो जाबाय दाना जोङो बर्डखौ सेलेक्ट खालामनांगोन ना बेखायनो जोंहा क्लास 10 बर्डआ सेभा जायो जों बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना 600 मार्क्स पेटार्न विथ एमआइएल दङना HSLC लास्ट अपसनाव स' नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन बेयाव क्लिक खालामनांगोन दे मानोना 10 पासआ जोंहा सेभा दंमोनब्ला आरो जुदि नोंना सेन्ट्रेल बर्डबा नोङो सेन्ट्रेलखौ सेलेक्ट खालामनांगोन नाथाय सेभानिबा बे 600 सेभायाव नोंथांमोनाहाय क्लिक खालामना होदो HSLC अपसनावहाय स' दानिया नोंथांमोना रिजाल्ट टाइपआव नोंथांमोना चेक खालामदो अके बेयाव मार्क्सआव नोंथांमोना थुना होदो स' बेनिफ्राय अपसन फैसिगोन नोंथांमोना बबे साबजेक्टआव बेसेबां नाम्बार मोनदों बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दा सेलेक्ट साबजेक्ट होनोब्ला गाहायाव थुनाय लोगो लोगो एमआइएल बड' जायोना फार्स्ट लेंगुवेजआ नोंथांमोना बड' होदोंमोन नालाय स' बड'खौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ आरो स' दानिया 100आव बेसेबां मोनदों 50 60 साबजेक्टआव बेसेबां मोनदों बेखौ नांगोन मानोना मोनसे साबजेक्टआव 100 मार्क्सनि थायो नालाय बेसेबां मोनदों बेखौ फिल खालामनांगौ आरो नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन स' बेनिफ्राय हमना ला ससियेल साइन्स मेथ्स इंलिश बेसेबां मोनदों बेखौ होदो बेनिफ्राय इलेक्टिभआव नोंथांमोना हिस्ट'रियानो जा बा हिन्दीयानो जा बेखौ नोंथांमोना जाहाथे होनानै फिल खालामो
बेनिफ्राय ग्रेस मार्क दङबा नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजाङै फिल खालामना होयो जुदि खायसे ग्रेस मार्क मोनदोंबा बेखौ जाहाथे होयो स' बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांनोब्ला गाहायाव नोंथांमोना सेभ एन्ड कन्टिनिउ मोनदों बेयाव क्लिक खालामदो दा लडिं जागासिनो दङ स' बेयावनो नोंथांमोना माखासे प्रिभिउ मोनसिगोन बेयाव नोंनि नाम डिटेल्स थाबाय बेखौ जाहाथे मोजाङै नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लायो स' दानिया नोंथांमोना डिभिजनखौ सेलेक्ट खालामनांगोन बबे डिभिजनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों हमना ला दरं डिभिजनाव आं एप्लाइ खालामबाय हमना ला सेलेक्ट खालामसै बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो स' बेखौ रोंखासिगोन दरं डिभिजनाव थुबाय स' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना बेबादि मोनदों प्रिफारेन्स जायगाया बे आरो हमना ला बेयाव माने भेकेन्सि पस्टार दङ स' बेखायनो नोंथांमोना पस्ट प्रिफारेन्सखौ 1 2 3 बबेयाव नोङो होनो गोसो स' बेखौ नोंथांमोना नायनोब्ला क्लिक हियराव थुबा नोंथांमोना नुगोन आरो अके दा हमना ला 1 2 3 4 जों बेयाव सेलेक्ट खालामसै स' बेयाव सेलेक्ट खालामजोब्बाय बेनिफ्राय सार्कोल ओंखारजोब्बाय दा नोंथांमोना आइ हेयारबाय डिक्लेयार डेटआव नोंथांमोना आरोबाव बेयाव जाहाथे नोंथांमोना सेलेक्ट खालामो स' बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ मोजाङै नायना लादो एन्ड सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना क्लिक खालामदो अके दा एप्लिकेसन साबमिटेड साक्सेसफुलि दिन्थिबाय डेट मिन्स एप्लाइआ साक्सेसफुल जाबाय मबाइलावनो स' बेयाव नोंनि गासैबो फर्मआ थाबाय डिटेल्सआ बेखौ जाहाथे नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लायो एबा प्रिन्ट खालामनानै लायो जाहाथे जेब्ला लिंहरगोन नोंथांमोना लानानै थांनो हायो एबा डकुमेन्टस भेरिफिकेसनाव जाहाथे नांगौ जायोब्ला श' खालामनो हायो डेट मिन्स नोङो एप्लाइ खालामदोंमोन होननानै दा बेनोमोन लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मबाइलाव एप्लाइखौ खालामनानै लानो हायो